थ' गाइस दुखुआ ओरैबायदि समाव जायो जाय समाव माने ब्रेकआप जानानै दुखु जायो बे समाव नङा बेल' नङा बे गोबां रोखोमनि दुखु जायो दुखुआ ओरैबायदि माने ओरैबायदि आरोना दुखुआ माने सोरजोंबा बुजानानै रायजानानै मा नोंनि गोसोनि अन्तर सिङाव हाबबाय आरोना बेखौ होनो दुखु जाबा नोङो ओरैबायदि गाबनो ओंखारो आरो थैनोबो ओंखारो बेबायदि दुखुखौ होनो आरोना थ' गाइस बिदिनो जोङो गोबां नुनो मोन्दों दि माने दुखु जानानैसो बे दुखुजों माने थायो माने दैमा सेराव थाङो थैनो थाङो बेबायदि जायो आरोना थ' गाइस बिदिनो जानाङा नोंथांमोना दुखु जाबा मा खालामनांगौ नोंथांमोना आं बुंनायनि नोंथांमोना दुखु जाबा जास्ट नोंथांमोना गेम गेलेबा खामानि माव अब्लासो नोंथांनि दुखुआ क्लियार जागोन बे 100% आं साननाय बायदि आरोना 100% क्लियार जागोन बेखौ आं मिथिखायो आरोना गाइस थ' गाइस बिदिनो आरो नोंनि बाथ्रा दं नों दुखु जाबाय नोङो गेमखौ गेलेथार आरो हायोबा नोंथांमोना माने एसे माने खामानि माव न'फोरावनो खामानि माव अब्ला नोंनि बे साननाया बा साननाय बा गाज्रि बा गोसोनि दुखुआ माने गैया जालांनो हमगोन बेखौनो सानदों आं बुंनो सानदों दि नोंथांमोना बुजिनो हादों जानांगौ आं दा रोखायैनो बुजायनो सानदों नाथाय माखासे बाथ्रा दं आरो दुखुखौ जायफोरा माने हमथाना लाखिनांगौ ओरैबायदि हमथाना लाखिनांगौ आरोना दुखुखौ अब्लासो बे दुखुआ नोंनिफ्राय आनज्रायलांनो हमगोन नङाबा नोंथांनि बोथाबना हमख्रबना बायदि थाहैगोन आरोना थ' बिदिनो आरो गोबां सुबुंफ्राबो दुखुजों बुंफबनाय आंनि बायदिबा आंबो बेसेबां दुखु जोंहा मा दुखु गोजा दुखुजों बुंफबनाय थेवबो जों इन्जय नोंथांमोननि सायाव माने इन्जय बा हेपि खुसि थानो सानो बा नोंथांमोना खुसि माब्लाबाबो आं बेबायदि सेट देखायगोन माब्लाबा दुखु जायो स' गाइस बिनो आरो बिदिनो गावनि लाइफआव माने मोजां दानो नाजा नङाबा जोङो आरो ओरैबायदि दं खायसे खामानि मावनांगौ खामानि मावा दुखु जाबा नोङो बेयो थांगोन माबा जौ लोंगोन बिदि सिगारेट सारा सोबगोन बेबायदि जानाङा न' प्रब्लेम बेफोरखौ जानानै जेबो जाया बेखौ जानाङा मानो होनबा बेखौ जाबा एसे प्रब्लेम जायो बेनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगौ नोंथाङा खामानि मावो होनदोंना फराय नालाय बेनि जायगायाव नों फराय अब्लासो नोंनि माने रोंगौथिया आवगायलांगोन नोंथांमोना प्रब्लेम दा खालाम आरोना बेनि रोंगौथिनि गेजेरजों नोंथाङा माने एसे आवगायलांनो हागोन आरो माने इयुनाव बेबायदि खामानिखौ नोंथाङा मावलांनो हागोन आरो फारसेथिं बेबायदिनो सुखुआ ओरैबायदि समाव जे नों मेट्रिक पास जाबाय फाइनाल एग्जामाव नों पास जाबाय बेयो नों इन्जय जाबाय गोसो मोजां जाबाय बा आं फार्स्ट डिभिजन अ माइ गड ओरैबायदि गोसोआ मोजां नांगोन खुसिजों नोङो माने रंजानायजों ओरैबायदि मोजां नांगोन गामिनि मानसिफोरजों सुबुंफोरजों मोजां नांगोन बेबायदि आरोना थ' हेपि थानोबा बेफोरबायदि जायो आरो हेपि थानोबा माने एनि टाइम हेपि थानो हायो जाहोननि थाखाय खिन्थु हाया रिजननि थाखाय माब्ला माने सुखु थानाया दुखु थानो गोनां जायो बिदिनो माने सुखुआव थानोबा आरो गोबां खामानि मावनांगोन नोङो सुखुआव थानांगौबा नोंथाङा फरायनायजों लोगोसे मा होनो नोंनि बा मबाइल नायनाय बा नोंथाङा एन्टारटेनमेन्ट खालामनाय बेफोरखौ लानानै नोंथाङा माने जौगालांनांगोन अब्लासो माने सुखुआ मोननो हागोन आरो सुखुखौ मोननो थाङोबा जोङो गसाइनिसो बेनांगोन आरो सुखुखौ जों माबोरै मोनगोन बेखौ जों मोजां लामा लानांगोन अब्ला गावनि आथिङाव गसंना थानांगोन अब्ला नोंथाङा माने गावनि सुखुखौ नोंथाङा गावनो बुजिनो हागोन आरो बेखौनो मा होनो सुखुखौ आरो ओरैबायदि मोनो सुखुखौ नोंथाङा जेसेबां हायो नोंथाङा खामानिजों लोगोसे फरायनाय बा मोजां मोनजानाय बा मालायजों गाज्रि मोनजा बेनिफ्रायबो नोंथाङा बेलेग गोबोरनिफ्राय माने सुखुखौ मोननाय सुखुआ ओरैबायदि मोजां गावनि देहाखौ माने लोरबां खालामा आरो माने दुखुआ खिन्थु लोरबां खालामो बे राइट नंगौ नोंथांमोन बे राइट बिदि आरो बेफोरबायदिनो दङ गावनि समाजाव माने गावखौ माने हिंसा बेबायदि हिंसा जा माने जेसेबां नों गोजौ फारसेथिं आवगायलांनो नाजा अब्ला नोंनि गोसोनि साननाय अब्ला नोंथाङा 100% नोंथाङा पुरा जाखागोन आरो नंगौ आं जेखौ बुंदों नोंथाङा बुजि मोनो रोखायै मोनदों जानो हागौ मानो होनबा आं जेसेबां हायो नोंथांमोना थोंजों बुजायनो नागिरदों आरो आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ क्षमा खालामगोन होनना आं मिथियो थ' गाइस मिथिबाय बेबायदिनो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला दुखु सुखुनि बाथ्रा सावरायबाय एसे थ' माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा नोंथांमोना निमाहा होगोन थ' गाइस भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामजासै लाभ इउ अल थ' बाय नमस्ते